हेलो लोगोफोर बरायबाय बड' जब इनफो अफिसियेल इउटुब चेनेलाव दा नोंथांमोन थाखाय लेटेस्ट आपडेट लाबोदों बेनो जाबाय ITI एडमिशन आसाम दा नोंथांमोननो मोनसे लेटेस्ट आपडेटखौ लाबोग्रोबाय बेनिफ्राय गासैबो डिटेल्स फैयोबा नोंथांमोननो गासैबो डिटेल्सखौ लाना फैगोन बेनो जाबाय नोंथांमोननि एडमिशन जासिगोन बेनिखायनो नोंथांमोना अनलाइन खालामनानै माखासे प्रसेसनि गेजेरजों ITI एडमिशन लानो हायो आरो बे जाबाय अनलाइना जागोन 29 जुलाइनिफ्राय आरो लास्ट डेटआ 15 आगस्टसिम आरो जायफ्रा सेलेक्ट जायो नोंथांमोनाहाय मोनगोन ITI एडमिशन आसामाव दा क्लास 8 पास 10 पास HS पास डिग्री पास गासैबो नोंथांमोना एडमिशन लानो हायो नोंथांमोननि गोसो दा बैसोआ मिनिमाम नोंथांमोननिया मा जानांगोननो बेनो जाबाय 14 इयार्स 14 इयार्सनिफ्राय लानो हागोन आप टु बेसेबां दङ नोंथांमोना लानो हागोन आरो जेब्ला क्राइटेरिया फैयो अब्ला गासैबो डिटेल्सखौ मोनजोबगोन दा नोंथांमोननो मोनसे सर्ट नटिसखौ दिन्थिग्रोगोन दा बेखायनो गोबाव खालामा जों थांगोन अफिसियेल साइटआव आरो जाय नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदोंमोन बड' जब इनफो इउटुब चेनेलाव साबस्क्राइब खालामना ला बेबायदि आपडेट मोननो आरो ITI थायोब्लाथ' नोंथांमोना साख्रिया जानायनि चान्सआ थायो मानोना दानिया गोबां ITI बिनाय जायो आरो ITI थायोब्ला नोंथांमोना रेलवेयावबो बांसिन चान्सखौ मोननाय जायो दा लोगोफोर मिथिखागौ दानिया ITI थायोब्ला एक्सट्रा नाम्बारबो मोननाय जायो बेखायनो लानांगौ जायफ्रा इन्टारेस्टेड दङ थ' जायफ्रा इन्टारेस्टेड दङ नोंथांमोना ITI खौ लानांगौ नोंथांमोना फिउचारावहाय चान्सआ बारा दा बिदिब्ला जों सर्ट नटिसखौ नायनोसै फैदो गोबाव खालामा दा बे जाबाय मोनसे सर्ट नटिस बेनो जाबाय एडमिशन इनटु गभर्नमेन्ट ITIs बा प्राइभेट ITIs थ' नोंथांमोना NCBT एबा SCBTनि आन्दाराव लानो हागोन आरो गभर्नमेन्ट दङ बेनिफ्राय प्राइभेट दङ दा गभर्नमेन्टबा नोंथांमोननि फिसआ जोबोर खम जायो बेनिफ्राय प्राइभेट एसे बारा जायो दा बेखायनो बे 2022 ITI एडमिशन मोननो थाखाय नोंथांमोना मा खालामनांगौ खालामनाङा जेब्ला फुल अफिसियेल नटिस फैगोन गासैबो मिथिजोबगोन बाट बेयाव आसामनि जाथारनांगौ बेखौथ' मिथिखायो टेनसन लानांगौ गैया बेनिफ्राय नोंथांमोननि बैसोआ गाहायसिनानो 14 इयार्स बेनि एसेबो गाहायब्ला जानाय नङा नाथाय गोजौसिम जागोन स' बिनिफ्राय काउन्सिलिंआ माब्ला जागोन जों बेखौ मिथिगोन जेब्ला अफिसियेल नटिस फैबावगोन आरो बे जागोन नोंथांमोननियाहाय www.itiassam.nic.in आव जागोन गासैबो प्रसेसनि गेजेरजों जेब्ला 29 जुलाइ जायो 29 जुलाइनिफ्राय रेजिस्टार जागोन आरो लास्ट डेटआ 15 आगस्तसिम थागोन आरो काउन्सिलिंआव जायफ्रा सेलेक्ट जायो नोंथांमोनखौहाय माखासे प्रसेसनि गेजेरजों एडमिशन होनाय जायो आरो बेयाव नोंथांमोननि मिनिमाम फरायनायखौ जों थांनाय बोसोरनिखौ नायोब्ला 8 पासनिफ्रायनो हायो 8 पास जानाय लोगो लोगो गुबुन गुबुन कर्सआव लानो हायो 6 मान्थ्स दङ 1 इयार दङ 2 इयार्स दङ बे नोंथांमोननि सायावसै थ' बेखायनो नेथ'दो जेब्ला अफिसियेल फुल डिटेल्स फैयो नोंथांमोननो गासैबो डिटेल्सखौ लाना फैगोन दा बेखायनो नोंथांमोना नेथ'दो जास्ट नोंथांमोनाहाय 29 जुलाइखौ नेदो अब्लानो गासैबो डिटेल्सखौ नोंथांमोनाहाय मोननो हागोन दा लोगोफोर बेनोसैमोन नोंथांमोना डकुमेन्ट्सखौ गासैखौबो रेडि खालामना दोन अरिजिनेलखौहाय बेनिफ्राय जेरक्स कपि नोंथांमोना गासैखौबो रेडि खालामफा जाहाथे नोंथांमोना बिनाय लोगो लोगो होनो हायो